गिबियावनो आं नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोबाय लोगोसे नोंथांमोननि ग्रुपनिसिमबो आंनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय दा खोथाया जाबाय आंनि मुङा मुस्रि अभय बसुमतारी आङो हाई सेकेन्डारि क्लियार खालामनानै दिनैसिम आं आनएमप्लय हिसाबै दङ जानानै आङो निजायनि माने दाथायखौ आंनि देहानि दाथायखौ खस्थ'नि गेजेरावब्लाबो माने लानानैहाय नैबे मोनसे इउपिपिएल दोलोनि मोनसे मिटिङाव आङो गोसो गुदुं हिसाबै आङो मिटिं खोनासंनो फैनाय जादों दा बेहाय आङो मिटिंखौबो एक्सुवेलि आङो वेलकाम खालामदों मानो होनब्ला दिनै जोंनो सोलायनाय नांगौ मानो होनबा जोङो बिकलंग हिसाबै दिनैसिम माने 17 बोसोर बिपिएफआ सरकार सालायबाय बे सरकार सालायनायाव जोंखौ बिथांमोना ब्लाइन्ड नामा बिथांमोना दिनै जोंखौ नुवाखै बिथांमोनखौ आं मुगैयो बिथांमोननि बिपिएफ सरकारखौ आं मुगैयो मानो होनबा बिथांमोना जों बायदि सासे माने फिजिकेलि हेन्डिकेप माने सुबुंखौ बिथांमोना दिनैसिम खुनु मोनसे गावसोरनि माने सुबिदाखौ जोंनो होआखै ओंखायनो जोङो दुखु नांदों दिनै ओंखायनो जोङो सरकारखौ देग्लाय नैबे इउपिपिएल सरकारखौ जों सोलायनायखौ लुबैदों आरो इउपिपिएल दलाव आङो एक्सुवेलि सापर्ट दङ आरो आङो हेन्डिकेप हिसाबै माने आं मा बुंनो बिपिएफ पार्टिया 17 बोसोर सलायबाय जों जेबो मोनाखिसै जों बेनिखायनो सोलायनायखौ मोजां मोनो आंनि बायदिब्ला दा सोलायनायखौ लुगैयो आरो जों बे दैलेंग्राफोरनि एसे एनै सहाय होनायखौ मोनजानो लुगैयो गोदान सरकारनिफ्राय जेबो एसे एनै जों थांना थानायनि राहा लामा मोनोबा मोजां जागोन आरो साहाय्य मोनोब्ला मोजां मोनगौमोन आरो जोंबो बेनिखायनो जोंबो सोलायनायखौ लुगैयो कि जेनेबा गोदान सरकारा जोंखौ अनसायलायो बेफोरखौ साननानै जोंबो सोलायनायखौ मोजां मोनो आरो आंनि बायदिब्ला